10 May जों बिसि बुरुम बुरुम नो चिनि थै थानाय बरम गोनां चिनि सेंक्राक चिनि हा दफना हामजागनाय चिनि बिर बिरखम जमातिया 1973 wo oro seba khaigui चिनि bo soid ingkha martyr singkha जों साइमानो चिनि बिर बिरखम जमातिया ख्रक्सा हा दफना हामजागनाय बन पुइल्या अतिपुराय जगो हानस हामजागै हा सेलायगै बो लांमा चौलांखा जों साइमानो अरो तेलेमरा एलाकाओ पुइल्या जों हस्तान्तर जमी फिरत इलिगेल लैंड रेस्टोरेशन एक्ट नतयै बो सबा खायखा आजराओ तिब्रा सबाय वानसा हा सेलायगै बन पुइल्या अरो शहीद दंगो बो थैलांखा आबन मुइतु खायै जों सालब्रु बिसि बुरुम बुरुम नो जों पालाय तंलायो सेमाबो जों पालायो तागलायके जों साइमानो चिनि लकडाउन नंमोन बागै जों अरो सोशल गैदारिं खालायमालिया आफनो जों जे मानसाक जों अरो सोशल डिस्टेंस नारगै जों तिनो अरो खुमबकखा आनि लगे दङ चिनि बरं बरं MLA सिन्धु चरण जमातिया तैबो चिनि एडवोकेट चिनि सेंट्रल कमिटी मेंबर मिंटू देबबर्मा तै चिनि अनिमेश देबबर्मा चिनि TNA नि लीडर्स तै चिनि तेलमा डिविजन नि IPFT नि गोबां माथिनि नेतारा अरो फाइजाक जों साइमानो अमा हाइख्लाय जों गाहाम खालायो जों तैबो आगामी दिनाव जों पालायनाय जों जत साइमानो जों चिनि पार्टी हयते IPFT पार्टी हयते जों खागाय दंगो जों 10 May नो जों बिसि बुरुम बुरुम नो जों शहीद दिवस माने मार्टिर्स डे अमा हाइके जों पालायनाय मय वानसक दंगो जों पालायनाय दिनै आं हेसे मिनिस्टार अरो आं अकक मासागो अमन पुइल्या चिनि तिप्रानि इतिहास तिप्रानि लाइबुमानो दंगो चिनि बिर बिक्रम जमातिया बाबु सिखे हा दफना हामजागै बनि जे शहीद ओंखा बो थैलांखा आबनि बागै जों बाहायनो वानसक दंगो बनाव जों बिसि बुरुम बुरुम नो जों चिनि पार्टी तरफ थेके जों बनो पालायनाय जों साइमानो बनि अरन ताखु बुखरक ताखुनखो थांतंख बनि बुफायंखो थांतंख गोबां बनि अर बंसरक बनि जातिरक थांतंख जों अ बिर बिक्रम जमातियानो जों बिसि बुरुम बुरुम नो ताकलायबाय 47 years 47 बोसोरंखा बो थैमानि बो 1973 गो थैयो बो अ दिननो 10 May बो अर थैलांखा आबो जों जतनो मुइजो तंगो आं बहायनो मुइजो तंगो अर आं आपरो चराय आं खासिखा आं बरन दुगिया फनो आं खनाखा जे अरनियो चिनरो मोरपारा पान्थरो वानसाति प्रसवालाय लायगै हानो सेलायगै बरक अर ममा सयदों लांखा बनि बागै जों बनो बिसिम बुरुम बुरुम नो जों मुइतो खलायो जों बनो सुरियो बनि जाते बनि आपता बनि फ्ला खाकसामा मानथुं तै जों बहायनो चिन बरा रक्ति प्रसार बहायनो बनो सोरंगै बनो नुगै बनि वानसकमों बनि फ्लानो सान्तिरना बागै जों बहायनो चिनि हा दफना हामजागै जों बनो सुरन खालायो बनो मुइतो खलायो अजराव जों मावा सलायनाय बोसोक बतिनि हा दफना हामजागमानि जों बहायनो जत्तनो बनि पाइपफ्लाया सामों बनि वानसक मोंनो जों पुरन खायनाय बागै जों बहायनो सांमा खालायलायनाय अ कक्तिना आं मासागो दिनै आं बेलायखे तंथकार जों गोबां मथिनि अर फायखा जों साइमानो दिन लकडाउन नि बागै जों गाहामखा पालायलायमालिया फायनाय बोसोराव जों तै गाहामखा पालायनाय जों सरकारि तरफ थेके आं अकक सागो आं जेबो हेल्प खायनाय आगे जों खालियाव गोबां माबरा खहम तहमखौ जों पालायनाय तागलाय जों पालायलायमालिया बोरमां जों बेलायबो बखा तंथगिया आफनो जों अरनि बनि ताखु बखय जों मालायनाय अर बरनि जाति गुस्ति अर पाराव तंगो जत तेलेमरा बररक तागलाय जों जे मानसाक बनो जों खुमबगो बनि फ्लानि बागै बनि फ्ला खाकजमा माथों बो सरग तंगै फानो जों नाख्लाय दंगो बो जोंनो अबन तयिनो जों दिन अर कितिगेनसा जों अर खुमबोमोन पान्दा बनि बां जत्तनो हायनो हाय जत्तनो ताखु बुखुरक जाति बायरनो आं हामबाय रगै आने इच्छा कक सामानि अर मथाखो हामबाय खुलुमबाय